खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल फिन खेबसे बरायबावबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो दायो आङो निकासियाव थांदों आरो ना मा होनो दिनै फुथि फरायनाय खेबसे दंबावो आरो ना खेबनै जाबाय दिनै लास्ट बेखौ बाबाखौ खोन्थाहैनो थांदों आङो शिव मन्दिरनि फुजारि आरो ना बेखौ खोन्थाहैनो थांनि आङो मैयाबो खोन्थाबोनाय जायाखै नालाय दायो थांसै आङो लोगोफोर नायलांबाय थादो देखायलांबाय थानो हानाय नङा आरो ना आं हारसिं नालाय साइकेलजोंसो नै अखाबो हादों आरो ना दिनै खस्थ' खालामगोन ना मागोन मिथिला अखाबो हादों दा थाइफ्रिगासिनो होमबाबो लेङैनोसै खामसालियावबाबो फरायहोनांसिगोन आरो उपाय गैला दायो थांबाय थानोसै आं लोगोफोर दायो नै लोगोफोर बाबाखौ लिंखांबाय आं नै मन्दिराव दं आरो बाबाया दायो थांसै आं खुलुमखांबायबो एखौबो लाबाखैमोन आरो ना ओरैनो खुलुमबाय आङो बाबाखौबो लिंबोबाय दा थांसिगोन बियो थांसै आं न'आव थांसै आं लोगोफोर न'आव थांसै माने इथिं माबा लायग्रोनि र' बाबानि थाखाय जाग्रा एसे नै बियो शिव मन्दिर आरो ना बियो शिव मन्दिर लालमोहननि नायनाके बे दखानाव मेथाइ लांदों आरो ना लालमोहन लांनि बाबानो दा गरलाबो लांनि लालमोहन लांनि थांसै लोगोफोर सकनिफ्राय दायो आं बाबाखौबो लिंबोबाय आरो ना दा फैसिगोननो मन्दिराव मानसि फैयो नालाय साथि लगायनायाव बेथ' आङो लिंफैग्रोबाय बेखौ लोंसै आं दायो ओंखामथ' दिनै सानसे रानबावगोन आरो सानथाम दंबावो लोगोफोर ओंखाम मोनजानो ओरैनो मा होनो दायो फुजा होनोसै लोगोफोर दायो बाबाया मोनफैथ'वाखै आरो ना जों फुजाखौ होना दोननोसै दायो फैबाथाय बाबाया रावबो फैथ'वाखै जों फुजाखौ होनानै दोनग्रोसै आरो ना दा मानसि फैबा नेबाय थानांगोन बे मन्दिरखौ गोदान बानायनांगौ आरो ना बायबाय हाथ'वाखै हारसिं रायलायाबालाय सोरजों रायलायनो फुजायावसो कमप्लिट बानायगोन आरो ना इखो दायो इटालिबो खालामना दोनबाय फुजायाव कमप्लिट बानायनोसै हायोबा जों थागोन ना हाया मिथिला इसोरा अनबा हानांसिगोन उपाय गैला आरो ना आब' मा खालामदों नोङो दङ नै मा खालामदों माबा थाव होदों दायो होखांबा देखायनोसै ना लोगोफोर बाबायानो मोनफैथ'वाखै आरो ना आङो होग्रोनोसै दायो नै बेलेगफोरनिबो फुजा दंना ओंखायनो फिर जायो दायो न'निल' नङा आरो ना बेलेगफोरनि फुजा लाबाय गामिनि
जाबोखांबाय आरोना लोगोफोर बाबा मोनफैबाय खथि फरायसिगोन आरोना लोगोफोर देखायबाय थानो हानाय नङा आरोना लानो सोलाबनाय नङा जाबो संना लाखाबाय आङो दायो फोरोंसिगोन आरोना bayar nama kita utang juga kesari jana tang juga malah yang asli tahan sebai bila anu badan dari ada kerja sebai dan tidak apa kamu dah kembali babaयाथ' केसारि जाया ओरैनो एसे माबा हरबाय आरो लोगोफोर दायो फुजाया जोब्बाय आरोना मोनाबायबो सानबा हाबबाय नै केसारि जानोसै केसारि होदोंमोन केसारि जानोसै दायो गासिबो जाखांजोब्बाय आं हारसिंसै आरोना लोगोफोर गगा मोनलायबाय आं दैबो लायाखै माथो आंलाय दायो केसारि जाबाय थानोसै लोगोफोर देखायथ'ला आं सिरि सिरि जाखुमानोसै दे दायो जानोसै आङो ओंखाम जाला दिनै केसारिखौनो जाना थानोसै आरोना संबाय थाला आङो मेंसोबाय फुजा होनानै मेंबाय गाइखेरबो फुदुंना दोनदों बावगारदों आङो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनफिनगोन